खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 20 मार्च 2025 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि जिउआव गिदिर खैफोद फैनो हागौ। गोजान लामा दावबायनायनिफ्राय गोजानाव थानाया गाहाम। देहाखौ जोथोन लानाया गोनां। वृष राशि समाजाव मोजां मुं मोनगोन। बिमा बिफानि साननायखौ जाफुंहोनो हागोन। बयजोंबो मान होजागोन। मिथुन राशि रंजा बाजाजों साना बारलांगोन। गावनि लुबैनाय बादि सम बारहोनो हागोन। गोसोखौ गोजोन मोनगोन। कर्कट राशि खामानियाव हेंथा फैनो हागौ। थांखिया आद्रा जागोन। साननाय लुबैनाया फैमाल जागोन। सिंह राशि सुथुरजों सोफै खालामजागोन। खामानि मावनो हायै जागोन। जानो लोंनो खहाबै जागोन। कन्या राशि रां रुफा आरजिनानै लानो हागोन। फालांगिरिफोरा दावगानो हागोन। खाफाल गेवगोन। तुला राशि गोसोआव गिनाय सोमजिगोन। हारसिं जेरावबो ओंखारिया गाहाम। उसुखुथुजों आन्दायनानै थागोन। वृश्चिक राशि फरायसाफोरनि थाखाय मोजां सम। आनजादाव उथ्रिनो हागोन। गावनि थांखियाव सहैनो हागोन। धनु राशि गोजोन गैयै सान। बयजोंबो गाज्रि राव बाहायजानो हागौ। लाजि फोनां जानो हागौ। मकर राशि धोन आरजिनायाव जाफुंसार जागोन। नखराव माइनाव फैगोन। रंजा बाजा थानो हागोन। कुम्भ राशि गोथार सान। हाबानि रादाब फैनो हागौ। नखरनि सुबुंफोरजों गोरोबलायनानै थानो हागोन। मीन राशि देहाया हरखाबै लोरबां जानो हागौ। जेंनाजों भुगिनांगोन। साना गाज्रियै बारलांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों बेखौ बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। थाखो 5 आरो मेट्रिक आनजाद उथ्रिसार जागोन फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब। गोनांथि आरो मोजां खाबुफोरखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइ होनो नोंथांमोनखौ नेनानै दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझारआ। 2024 इं मायथाइयाव क'क्राझार थिथागुरि समबाय मावख'नि साखाथियाव गोदानै गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजोङाव आरो 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजों आरो इंराजि बिजोङाव मुं थिसननो हागोन। बेनि थाखाय आरज बिलाइ आरो पान्डुलिपि बिलाइगासिनो दङ। 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरनि थाखाय आखा-फाखा आरो रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स, कमार्स एन्ड आर्टस मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनानै बायदि बिथिंजों सोरगिदिं जौगाखांनाय लाबोनो साखाफारा क'क्राझारनि थिथागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमिया। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननोब्ला बाङाइ बेसेनाव मुं थिसननायनि गेजेरजोंनो फरायसाफोरा गाहायाव होनाय माखासे खाबुफोरखौ मोननो हागोन। इंराजि सोलोंनायनि खाबु, साखोन-सिखोन थाखो खथा, बिजाब बाख्रि, BPL थाखोनि फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसननायाव 20% मासुल रेहाय होनाय। बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाय, मान्थलि मक टेस्ट, जिउ राहा दानाय बायदि गियानलु आयदाफोरनि उफ्रा सोलोंफारिफोरनि खाबुफोरखौ मोननो हागोन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जामुं आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुफोरखौबो मोननो हागोन। बिदिब्ला गोबाव खालामाजासे नोंथाङाबो बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाबैनो मुं थिसननायनि थाखाय सुलाद लादो। आबुङै मिथिनो थाखाय जानबुं अनजिमा 6000349997 एबा 7638008149 एबा 6003494371 आव फोनांजाब खालामदो।